नुनायानो जोबोद मोजांथार नायबाय थाथावथावनो दा बायदियाव रागा जोंनानैबो गारनोबो हानाय नङा आं बेखौ इसोरनि अननायाव आं बेसेबांबा मोजां हौवा मोनदों ओमफ्राय बिमायालाय मा खर'नि इसेबां रांखिनि जाखोबाय नालाय आंनि मावनायखौबो दांनायखौबो मोजां मोना बिनि बिमाया गावनि फिसाजो बायदि गनायनायाथ' गोजाननि बाथ्रा दासिमबो बिहामजो बायदिखौनो साना बे दुरलाया नै रागा जोंबा बिखुनजो सेन्थे आंहा नामसो लायोहाय नारजि बुदां आंबो नोंखौ गारनानै थानो बायोहाय नाथाय मा खालामनो होखाथारबायबा एबारबा हले आंनि गन्थङाव दै हाबबायथ' आइजो कमिटिनि लिडार जानानै बेफोरबायदि सै मै मै खालामजानो हायाना आंबो अर्डिनारि बिहामजो नङाथ' नोंनि हिनजावलाय आं बोरै बिखुनजोजों बिदि सै मै मै खालामजानो हानो दे माथो खालामनो आरो खाफालावनो बिखुनजो रांखिनि मोनबायबा रांखिनिबाबो सहायनानै दङमोन नाथाय मा खालामनो दा हाफां नै नोंथाङा लिंहरदों र' थांगौ दसे मोजाङैनो उन्दुनानै थाथोंसै बियो ओंखामा मोजाङै जादोंना जायाखैथाय ओंखाम संनानै जाहोहरना आरो होना हरफिननि आं दा अननाय देखायफ्लाबा आरो खर'आनो बांद्रायगोन बेना गुमै माथो उन्दुनानैसो दं गुमैयालाय ओइ गुमै गुमै मा एसे हेन्डसाम नुयो नोंखौ उन्दुनानै थाबाबो अ माय गड ओइ गुमै गालि हेलो गुमै मा खालामफैदों नोंलाय बेवहायलाय नोंखौ फैदों होननाय खोनानाय लोगो लोगो आं नोंखौ नायनो फैखादों गुमै मिथिगौ ना गुमै नोंखौ उन्दुनाय नुबाबो जि हेन्डसाम नुखायो नंगौ नामा औथ' आरो गुमै फामे मा मोनफैदों नों बेवहाय आंहा गुमैजोंसो रायलायफैदों दा ना गुमै नोंखौसो रायदावफैदों आं माबोरै दङ होननानै जाबाय नोंसोर दा नांलायनाङा आं सिखारनोसै नारजि थां न'आव थां नोङो नोंसोर नांलायनाङा थां आया साहा फुदुंदों लोंनानै न'आव थांबानो जाबाय आरो नों मानो सिथाव रायलायो नों गुमैजों एसे गोजानाव थानानै रायलायनो हाया आरो मालाय उन्दुनायखौलाय मानो फोजानांगौ नोंलाय आं फोजायाखै माथो फोजाया जागोन एसेबां मोजां उन्दुनायखौ नोंहा गुमैजों रायलायबा मेगन साखायो आंखौ जेब्लाबो मेगन सायो मेगन सानायनि खोथा नङा हौवाफोरजों एसेबां सिथाव रायलायनाङा मिथिबाय नों मेगन साखायो आंखौ दाबायदियाव गुमैया आंखौ बांसिन इम्परटेन्ट होगोन होननानै नायबायल' था नों जुदि एसेबां मेगन सायो गुमैया सानसे नोंखौ गारनानै खारगोन मा खालामबावगोन आं बे बिनानाव सासेजों बिगुमैजों रायलायनायाव आंहा जेबो मेगन सानाय गैया नाथाय बिनि रायलायनाया बांद्रायथारोना हौवानि न'आवबो सुख गैया बिमानि न'आवबो बिनानावजों नांलायबाय थानांगौ बहाबा हारसिंनो रुम भारा लानासो थाहैसिगोन आङो जायखि समाजनि मानसि आंखौ गाज्रि होन मोजां होन मिन्थिथारला आं बांद्राय बिदि असान्ति मोनोब्ला आं थायानो आं जेरावबो हारसिंसो थागोन आं फावगारिखौ लानानै ए अमा राजायाबा मोजां खामानि मावदोंना मावाखै ना बेनो टिकेट होनानै जारलासो जासिगोन थांनाय खेबावबो जेनदों बे खेबावबो जेनबावबा गैला आरो बेनो होस्लायस्लाय गुबुननो होबानो जागौमोनदां गोबां आंनि आन्दाराव एमएलएफोर दङ रावबो इसेबां अहंखारि नङा जेरै अमा राजा मोनसेबो आपडेट होफैया बेयो आंनो दाथ' अमा राजानो टिकेटखौ होबाय दा बेनि जायगायाव मानसिखौ सोलायनोबोथ' हाला मा खालामनाया मोजां जाबावगोन बेखौ आबै औ बुं आबै नोङो आं एन्टनियोजों रायलायहैबा आइखौ न'आव लाबोफिनगोन होननानै बुंदोंमोन ना दाबो मानो आइखौ न'आव लिंहराखै नोंसा बिमाया मैयासो न'आव थांदों दिनैनो लिंहरनांगौ नामा थाथों जेबो नङा साननैसो न'आवनो थाथ'दों बियो आरो एन्टनियोजों माबोरै थांखो साहा लोंनो थांनाया मोजाङानो जाबाय माबायदि मोनखो एन्टनियोखौलाय एन्टनियोआबो जोबोद मोजां नुबाय नोम्बैया नोंनि थाखाय मोजां हौवाखौनो नागिरदों नोंहा बेखौनो दुखु मोनो आं जेबो दुखु मोनाखै आबै जायखिजाया नोङो आइखौ लाबोबानो जाबाय जागोन दे उनाव जाबाय थागोन बेफोर आं खामानि मावग्रा सासे लिंनानै लाबोखाबाय एसे खामानि मावनो खोन्थाहैथां थां आरो बे नोम्बाजैया बेखौ आंनि खाथिसिम थिनहर जागोन दे आबै बे फावगालियाबो माइसि जाम्बि बिमाखौनो नांबाय थागौ बेनो बिदिनो सानफा एफा एसे एरायहोदाव बिमानिफ्राय गोजान खालामनांगौ आहा बेखौ बे नारजि बुदाङाबो बहा दंहैयोथाय फन हरबाबो मोनला आइला जामाइला माथो एकदमबारे राबननि बिनानाव बायदि जानानै दङलै आइ बिखुनजो माखौ इसेबां रागा जोंखोब्रा लाजिनाय गैयै नोंखौ आं रागासो जोंबाय दानो गोजौआव थिखोना गाफ्लेगोनसो आं मिथिबाय आइला मानोब्रा आंनि दायालाय मा आं मा मावदों बहा मावदों माब्रै मावदों लाजिनाय गैयै फामेखौलाय मानो खुदुमनांगौ नोंलाय दा गामिनि मानसिफोरा मिथिबा बिगुमैजों खुदुम जादों होननानै आखल गाज्रि होननानै बुंगोन फाइन बिगोन सिख्ला मानसिखौ ओंखारनो हायै बायदि खालामनानै होगोन नों आइला आं फामेखौ खुदुमाखैना नोंनोलाय सोर जात खोन्थानानै होयोब्रा आं फामेखौ खुदुमदों होननानै तात आं फामेखौ खुदुमाखैथ' नों थगायबानो आं फोथायगोन नामा हा दिनैनिफ्राय फामेखौ हगार हरला आं नोंसानाव
बिसोर गोरोन्थि बुजिदोंलै बेखौनो रागा जोंनानै बिब' बिनानाव नोंनाव फैनांगौ जाहैबाय आरो इसोरो आं फामेखौ खावलायाव माबा मोनसे नांनाय बायदि नुदोंमोनब्रा बेखौ अफ खालामनायावसो गुस्थिया फामेनाव नांहैदों आंनि गुस्थिया फामेनाव एसे नांज्रिदनायखौ खुदुमनाय होनाब्रा दा नोङो थगायनाङा आंनि खाथियाव आंनि फिसाजोखौ फोथायनो नागारै नोंखौ फोथायनो आङो नों बायदि सावलुनखौ फोथायनांगौब्रा फोथायनांगौ मानो होनोब्ला गुस्थिया खावलायाव नांनायखौ खुदुमनाय होनाना आबे नोम्फाखौथ' खुदुमनाय होनो हैद आं लाजियोलै नोंनावबो लाजिनाय दङ आया मानसि जानानै लाजिनाय गैयाबा बोरै जानांगौ जाखोब्रा लाजियो आंबो अब्लाबो नों मिथिनो लुगैबालाय खोन्थानोसैलै खावलायाव गुस्थि नांनायखौ खुदुमनाय होनाब्रा लाजिनाय गैयै जेरावबो खुगाया मानो इसिबां ब्लां ब्लां नोंना आंनि हांग्रि सना बरफनि बिबार एसे नोमाखौ बुजायलाय आं माने फामेखौ खुदुमनो होननानै खुदुमाखैब्रा आंनि गुस्थिया बोरैबा खावलायाव नांहैफ्लांदोंसोमोन अफ होननानै सुफुंनायाव आरोना माने माबा मोनसे बुस्थु नांनानै दंमोन फामेनाव आरो बेखौथ' खुदुमनाय होनाना खुदुमनायाथ' सामस खोमायखौसो होनो लाजिनाय गैयै न'आव थौदो आं हाथाला नोंखौ आरो नोङो बायदिसिना बुंबानो न'खरनि मानसिफ्रा फोथायगोन बे नङा थौदो हैना बाद लान्जाय टेम्पाट पाट फै थांनोसै थाङा माथो आं नोंखौसो बुंदों थौदो होननानै नोंखौसो थांनो होनदों आं नायथारनि आङो नोङो आं गैयाबा न'खरखौ माब्रै सोलियो नोंहा गुबुन हिनजावसो नोजोर होबाय थायोना आंखौ नाङा बायदि खालामोना बारा रागा जोंबा आङो दाउसो देलायनि आखलसो लागोन मिथिबाय नों जेबो खालामनाङा हांग्रियाय आंनो जा खालामनांगौ खालामगोन बिजामादैनि खर'खौ मस्रायना जेलाव थाहैनांगौबा थाहैगोन आं मानसि गिलु बालुब्रा दे होमबालाय आं गाबोन लांफैफिनगोन दिनै न'खराव एसे मोजाङै मिनिलाय जालाय थाबानो जाबाय आं फैबाय नुबायना आयै गावनि दायखौ माब्रै लाखुमानो नागिरथारो नंगौ बायदि ओरैबायदि थगायनो रोंगौ मालाबा बिनि सैथो खोथाखौबो थगायदोंसो खोमा होननानै साननाय लाङो आंहा गाबोन फैगोन होननानै बुंदोंना बियो गाबोन जुदि निमाहा बिया बिजामादैबाबो गारनायाव गैयाहाय आं होख्लायथारगोन आयै एसे मोजां जारिनानै होबानो जाबाय जागोन दे फैथोंल' बियो ओमफ्राय नै जावैसो दानसोरां फैगोननो एसे जानाय लोंनायफोरखौ जगार खालामहोलांदो आरो फैगोन होमबा दानिसो फन खालामनानै खोन्थाहरदोंनो आंनो फामिया खोन्थादों दा जावैसोखौ मिथिहोआबानो जाबाय आरो बे अमा फाग्लाया फामेखौ खुदुमदों होननानै दावराव दा खालामलाबाय ओरैनो हिनजावनि फिसा एसे एनैखौनो बदनाम मोनो फामिनि दाय गैयाना आयै अमा राजानिसो दाय बिनि आखलखौ हाथारलासो आं मालाबा दावराव दावसि खोनाबाथाय गामिनि मानसिफोरजों मिथिंसो लिंजागोन बियो एमएलए बाबो ओरैबा गामिनि मानसिफोरा मानिथारा माहाजोन उन्दैबाबो एकदमबारे मिथिं खुंनायाव आंनिथार बयबो खुंजाथोंसो नंदों आं मिथिं मालाबा सेन्देलनि माला गानहोजानोसो लुगैथारबाय आं हौवाबाबो आखल गाज्रिबोलाय मोनगोनबो आरो होमबालाय आं संहैनोसै दे बापावै माबायदि मानसिलै नोङो गावनि दै गिलासेखौनो सिरनानै लोंनो हालायै मा एसे अलसिया बाजैया एरनानै होदों नामा नोंनो मानो एरनानै होनांगौ जाखो आं मोनथियो नों बाजैखौ माबायदि खालामो नोङो आदा थपेराम आं दिनैसो बाजैखौ फार्स्ट टाइम खामानि थिनदों नों दिनैसो फार्स्ट टाइम खामानि थिनदों ना थिनखुमाबाय थायो आं गैयाव सोर मिथिनोलै नोंथ' मिथिखायो नों बाजै बादालिया दासान्दि मोजां खामानि मावनो हाथ'नाय अबस्थायाव गैया अननांगौसो मा जादों आयै नों मानो नों साजोखौ मोजां खामानि थिनाखैलै गावनि दै गिलासेखौनो लानानै लोंनो रोङा बियो ओमफ्राय माथो जाखो आं बाजैनाव दै गिलासे बिदोंमोन आदा बेखौनो आंखौ रायदों हा दै गिलासे बिनायावलाय माथो थांखो आंनि हिनजावनि देहाया एसे नाजुक जानानै दं नोंसोरो मिथिना मिथिया आंनि हिनजावखौ रुवाथि बाहायनाङालै ओरैनोबा आंनि हिनजावनाव मानसि फिसा सासे दङ आंनि हिनजावखौ खामानि थिनबा मानसि फिसायाबो दुखु मोनफागोन ना बेनिखायनो जेबो थिननाङा दै गिलासेबो बिनो नाङा गावबागाव आखाइ दं आथिं दं सिरनानै लों बास एसेबां गोहो जाथारबाय आंनि फिसाजोखौबो रायलायग्रा जेबो नङा आयै बेखौ ओरैनो हेगारजाया बाजैनि देहाया दासान्दि गोरलै आयै जेबो बुंनाङा बेनिखायनोथ' आंबो जेबो बुङाखै बे हिनजावनि थाखायनो दिनै इसेबां गिदिर खोथा बुंबाय मालाबाबो आंजों नांलायफेरि मानसिया आयै बे नोंखौ जेबोखौनो बुंखायाखै आंखौसो बुंदों आरो नोंबो एसे एसेखौनो रागा जोंबाय थानाङा आयै महरा गाज्रि जालांगोन नंगौ नामा आंनाव मोजांथार क्रिम दङ आं नोंनो होगोन दाहाय देनाय मोजां क्रिम दङबा लानानै फैलाय आरो बेसेबां मोजां बेसेबां दामनि क्रिमा मोखांखौ मोजां खालामो लानानै फैनाय जागोन दे आरो बे थपेरामा दिनै आंनि फिसाजोखौ रायदाव गाबोन आंनि फिसालाखौ रायदाव बिदिनो रायलांबाय थागोन नामा रायलांबाय थाबा बे न' जायगा गैयाहाय बेहा जेसेनो अनदों एसेबांनो गाज्रिसिनसो जालांदों नंखाय जानो गैयिनि फिसा हिनजाव लाबोनानै गावनि स्टेन्डार्डनि मानसि लाबोआलासिनो दुनियानि दुखियानि फिसाजोखौ लाबोनानै बांसिनसो रागा जाबावदों बियो आंना एन्थनियावल' बेफोरबायदि गोरोन्थि दा मावथों जेरैखि जायाबाबो लाबोनांगौ जोंहा फावगालिखौ आरो बे फावगालियाबो आंनि मोनसे दाय मावनानै लादों बावगारा गासैखौबो लासै हिसाब खिथाब होजोबगोन आं बे क्लिअपेट्राया ओरैनो क्लिअपेट्रा मुं लायाखैथ' जेरै क्लिअपेट्रा एरैनो खालामगोन आं गासैखौबो लासैनो आच्छा बार' थाइबानि लारु नोमाया खारबाय बहा खारखोलाय
खारनानै खारबाय र' आं फन हरनि हेलौ ओइ दावसि देलाय माथो नों बहाबा खारनानै दंहैयोनो सोर खोन्थानांगौ जाखोब्रा नोंसासो थाम्फै देलाया खोन्थादों हा बादालि मोनावसो दंहैयो दे आं नोंसानावसो फैदोंमोनलै मोनसे गोनां बाथ्रा रायलायनो होननानै नों बादालि मोनावसो दंहैबालाय माथो खालामनो ओइ बेफोरखौ फनाव रायलाय जायो नामाब्रा दे उनाव बादालिमोननिफ्राय फैबा जोंहानाव थांबानो जाबाय आं दोनथ'बाय आच्छा बार' थाइबानि लारु थाम्फै देलाय मानो बिदि खोन्थानाय नों आंनो आइला जामाइला थाम्फै देलाय हामा बिदि साननो देन्जार बुस्थुलै नोंबो मानसिया दे होमबालाय आं थांनोसै मा जालायखो नोंहालाय मा जादों आं गावनो मिन्थिया खोन्थालाय आंनो मा जादों आंनि जानायखौ मिन्थिबा नोंलाय मा खालामनो हानोलै दलर मा हाया बेलाय नोंल' खोन्थालाय नोंनि गासैबो प्रब्लेमखौ आंसो सल्भ खालामनांगौ जायो लेखा फरायनायनिफ्राय बायदिसिना खामानि मावना होनाय बे आंसो मावनानै होयो माथो आरो आंखौनो बिदि बुंबावो बेबो नंगौ नों आंनि असे लोगोना बेनिखायनो नोंनो गासैबो खोथाखौ फोरमायनो हायो नाथाय बे बाराव आं आंनि गोसोखौनो बुजिनानै मोनाखै आं मा जादों बुङा मानो माबालै फावगालिया एन्टनियाखौसो गोसोथोबायब्रा नोङो फावगालिखौ खेसे थांनानै लोगो हमैना सोंहैदोब्रा आं नोंनि थाखाय आं थाङै आंखौ रायनानै हरबालाय बिमा गैयानो बिमाया बिबैमोनावसो दंहैनो थाङै नोङो बिहामजो गोदानखौबो नायदावदाव थांदोब्रा नांगौबा आं नोंखौ फावगालिमोननि न'सिम दोननानै फैगोन प्लिज आंनि थाखाय खेबसेल' सोंनानै फैलाय नोङो फावगालिया मा सानदों नोंबो मा थिनो आंखौ प्लिज ब्रा जागोन दे फै हुइना बाद लान्जायथें पाट फावगालिया हनै एन्टनियाजों रायलायखाथारदों बियो थां नों सोंहैनानै आंनो खोन्थाफै दे आं थांनोसै जागोन दे होमबालाय आयै दोनथ'नोसै दुलुर ओरैनो फैलाबायदों नोंखौ खबर लानो होननानै मैया नोंसोर आंजों साहाबो लोंफैयासै ओमफ्राय फै सिङाव हाबैलायला दे ओरैनो नोंजों रायलायनो फैदों आं ओमफ्राय एन्टनिय'खौ मैया लोगो हमनो थांदोंमोन जे नों आंनोलाय माथो खोन्थालायाखै नों माबाहाय बिराद हाखु दाखु जादों बेनिखायनो आं नोंनो खोन्थानोनो मोनासै ओमफ्राय माथो खालामबावनो आबैया थिनहरबाय थानायखाय थांदों आं माने आबैया थिनहरदों माने बुजियाखै आं माथो बुंबावनो दुलुर आंनि हाबाखौ एन्टनिय'जों फिक्स खालामनानै होनो नागिरदों आयो बिदिसो होमबा आइ एम सरि दुलुर आं नोंनो लोगोबाबो गासैबो खोन्थाखौ खोन्थाजोबनो हानाय नङा आं जे माने एन्टनिय'जों हाबा जानो नागिरदों बे खोथाखौ आं नोंनो खोन्थानो हानाय नङा होमबा दा मा सानखो नोङो आंलाय माथो सानबावनो आरो जेबो सानाखै आंनि थाखाय न'खरनि खुसिया देरसिन बेनिखायनो न'खरा जेखौ थिनो बेखौ नों खालामगोन दे मोजांनि बाथ्रा न'खरनि खोथाखौबो मानिनांगौ फै आरो साहा लोंहैनि न'आव आं लोंलायला खोमा फैहाय लोंनि जागोन दे होमबालाय बाजै गोदान हारसा हिन्जावनि साहा फुदुंनायखौ लोंलांनोसै होमबानोथ' फै ला लोगोफोर गाबोननि भिडिअखौ एसे धामाका लाबोनोसैलाय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै मानो होनोब्ला बिराद खर' सानाय मोनदों ओरैबायदि खर' सानाय मुलि जाबाबो जायाखै मोजां हामाखै बेनिखायनो बेखिनि भिडिअखौनो नोंथांमोनखौ बुरखायनो होननानै लाबोनाय जालायबाय आरोखि जाहाथे भिडिअआ सानसे गेप थाया आरोना सामफ्रामबो होनो नाजायो 10 मिनिट नाथाय 10 मिनिटबाबो ओंखाम खवाबाना नोंथांमोना बेनिखायनो एसे गोलाव लाबोनो साननायावनो साननै सानथाम जागुलायो बेनिखायनो 5 मिनिटबाबो सानसेयाव लानानै फैनोसै नामा बिदि नंलायो जुदि नोंथांमोना रागा जोङाबा जोंना जि रागा जोंहरग्रा रायहरग्राबो दङलै देनजार रायहरग्राबो दं नोंथांमोननि रायनायखौ मालाबा गोथावबो मोनलायलाङो माथो बुंबावनो आरोना न'खरनि मानसिफोरा रायाबा बुङाबा आरोना सोरथो बुंबावनो नङा होमबा दे होमबा दिनैनि भिडिअखौ गोसो गैयाबा बेखिनियाव दोनथ'लायबाय मानो होनबा दिनै 1 तारिख नालाय 1 तारिखआव खामानि बन्द खालामनो मोनानो बेनिखायनो खामानिखौ मावनांगौ जाहैबाय आं गोदो गोदायनिफ्रायनो खोनाबाय थाखानायमोन आरोना बे बाथ्राखौ बेनिखायनो आंबो फल' खालामसै सानबाय आरोना मानो होनबा 1 तारिखआव खामानि बन्द खालामबा एभ्रि टाइम एभ्रि डे बन्द जालांबाय थायो बेनिखायनो 1 तारिखआव जेब्लाबो खामानि मावनांगौ माने बादुला बादुलि जानानै थानाङा आरो बेनिखायनो माने जायफोरा गावनि खामानियाव माने हाजिरा मावनाय माबा बिफोरा बेलेग खोथा आरो हाजिरा मावनांबाय थाबा मावनांबाय थागोन बेफोरबायदि आरोना होदां बांद्राय खोथा बुङोलै बालनि नांगौनि बारा बे गारा आजोंलायलाङो आं गावखौनो दे होमबालाय दोनथ'नोसै जियानो जादोंला गासिनिसिम गुड नाइट